लाजिस्लु नों मिनिखैरो मिनिफैयो रायदाव फैयो जंखाय फैयो नफा माफा बोदै गोसोआव रानसा रानस्राव हेलो गाइस नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ फिन खेनसेबो बरायहोनाय बावहरबाय ओमफ्राय आङो नै सासे मानसिखौ हाबायाव मेकआप खालामनो फैदों आरो ओमफ्राय आङो दायो सफैबाय न'आवहाय ओमफ्राय आङो नै हारसिङैसो दङ आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायगोन होननानै बेलाय मा जाखो माला औ ओहो खुलियाखै माबा खुलिनोसो नागिरदों दासो औ ओमफ्राय आङो दायो नै मेकआपखौ खालामनो नागिरबाय आरो ओमफ्राय नोंथांमोनहा नायलांबाय थादो आं मा खालामो अन्नानै प्लिज बयबो नायजोब आरो भिडिअखौ ओमफ्राय आं बिदिनो भिडिअ होलांबाय थागोन नोंसोरनि सापर्ट मोनोब्लासो आं भिडिअखौ होलांबाय थानो हागोन आरो ओमफ्राय आङो दा मेकआपखौ खालामबाय नायदो हौवा गोदाना खावब्ला खावब्ला नायफैगासिनो रा लाजिस्लु नों मिनिखैरो मिनिफैयो रायदाव फैयो जंखाय फैयो नफा माफा बोदै गोसोआव रानसा रानस्राव गोरबो जाहाराव बे साजोंखोल मेगनावबो नोंल' सौग्रावफैयो बोदै गोसोआव रानसा रानस्राव गोरबो जाहाराव बे साजोंखोल मेगनावबो नोंल' सौग्रावफैयो
सौग्रावफैयो बोदो गोसोआव रानस्राव रानस्राव गोरबै जाहाराव बे सानजोंखोल मेगनावबो नोंल' सौग्रावफैयो दायो मेकआपखौ बानायखांबाय आरो ओमफ्राय खानायखौ दा बानायगासिनो ओमफ्राय माबायदि नुखो नोंथांमोनहा कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो आंनि मेकआप खालामनायखौ मोजां मोनदों ना मोनाखै ओमफ्राय हिन्जाव गोदाना बेनो आरो ओमफ्रायसो खानाय बानायगासिनो आङो जंखाय फैयो नफा माफा बोदो गोसोआव रानस्राव रानस्राव गोरबै जाहाराव बे सानजोंखोल मेगनावबो नोंल' सौग्रावफैयो बोदो गोसोआव रानस्राव रानस्राव गोरबै जाहाराव बे सानजोंखोल मेगनावबो नोंल' सौग्रावफैयो
स' फाइनालि नै आङो मेकआपखौ बानायखांबायानो आरो ओमफ्रायसो आङो लामायावसो भिडिअखौ लानो मोनबाय आरो माने लामायावहाय टाइम जाथारबायमोन ना ओमफ्राय लामायावहाय बिसोरो जिरायफैबायमोन ओमफ्रायसो आं लामायाव भिडिअखौ लानो मोनबाय स' फाइनाल लुकआ जाबाय आरो ओमफ्राय नोंथांमोना नायदो माबायदि जाखो ओमफ्राय कमेन्टआव प्लिज खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय लिपस्टिकखौबो बियो गोजासो फुनबाय आरो आङो लिपस्टिकखौ पिंकखौसो फुननो नागिरदोंमोन आरो ओमफ्राय बे लिपस्टिकखौ गोजाखौ फुननो होननानै गोजाखौ फुनबाय आरो स' माबायदि नुदों आंनि मेकआप खालामनायखौ नोंथांमोना अननानै प्लिज खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट सेक्सनाव। बैजों थाबा साबसिन जागौमोनदां बैजों थानोसै बैजों थायो बारा साबाबो अरख'योसोलै बालाया स्टेफेन थेबनो हायामोन नोङो हौवा गोदान हिनजाव गोदान स' ओमफ्राय आङो ओंखाम जानो नागिरबाय आरो ओमफ्रायसो आङो भिडिअखौ ओंखाम जानायखौ होआसै आरो नङाबा गोलाव जाथारगोन ना भिडिअआ ओमफ्राय बेयावनो आं दोनथ'नाय जाबाय।